Good morning, sir. Good morning, sir. Morning. आच्छा गासिबो मोजाङैनो दंना फरायसाफोर? दङ सार तामाम गोथायैनो दं थैथ'वाखै। आच्छा थिगैनो दं। गासिबो होमवर्कखौ लाबोदों ना? औ सार लाबोदो आङो फाटा लिरना लाबोदो जोंफोरा गोरोंखाना। अके साबास गुड बय। नाथाय नोंथ' बारा होमवर्कखौनो लाबोफेरामोन। सोरबा न' खोथाना होदों नोंनो? खाथियाव फैलाय नायनि आङो टेस्ट लानि। मुखासथ' फैलाय आंनो खाथियाव फैलाय। मुखासथ' होनो हालालै सार दहाय फैनायावनो मेम'रियानो फरमेट जाबाय सार। मा मेम'रि फरमेट जालायनाय बेलाय? औ सार माथो खर'आवबो गोसोआव लाखिनाय मानायनि माबा मेम'रि थायोनो बेनो फरमेट जाबाय खोमालै माबा गोसोआवनो थाथारला माबा रमान्टिक माबाफोर आंगा-मांगाफोरासो गोसोआव थायो। जिखुनु आङो न'आव लिरना लाबो होननायखाय लाबोदोंना सार नायदोल'। हारामुखर न' लिरना लाबोना सोरबा खोथानायखौ लिरना लाबोना मोजांसो बुंदों। नाय आं ओरैनोबाबो जाखाया नोंना रोंखाया। मायदि मासथारलै बेलाय थुलुंगा होनो गारै दाउनावसो दोनखायो नायागारा जाखायासो होनखायो दै। ओइ माबा होनदों नोङो? जेबो होनाखै सार आंखौनो रायना लादों आङो। नोंसोरनालाय? सार नोंनि मुडखौ दिनै बारा मोजां नुवाखै माबा राखेंखें नुबाय थादों खर'आ एसे गरम जाना फैखादों नामा सार? जादों मानो नांगौ मानो नांगौ? इमान गरम जादोंमोनब्ला फ्रिज सिङाव दसे हाबना फैबानो जायो सार। ओइ थाथ' माबालै मेदामजों ओंखाम संना जाहो हरजायाखै खोमालै। साला आंजों थाम मोनदों लेखायावबा गैया सालाफ्रा। लेखायावलाय माब्रै थानांगौ आंलाय? खेंख्रासो बुंबावदोलै बे गथ'आ। बे आं नोंसोरखौ निउटननि ल'फोरखौ मुखास्थ' लानो हरदोंमोन ना हादोंना हायाखै नोंसोरो? नोंनो बुं देलाय निउटननि थार ल'खौ बुंलाय। आङो लास्टनि लाइनखौल' मोजाङै हायो सार। दे लास्टनिबाबो बुं। बेखौनो निउटननि थार ल' बुंनाय जायो। मा अजारायनाय थां माथां बिदों बेलाय मोजां क्लियार बुं मा होनलांखो नोंलाय? आरे सार आं दहायनो बुंखादोंमोन ना लास्टनि लाइनखौल' मोजाङै हायो होनना। सातानि बातरिया गले फैबाय थायाना सार। नोंलाय नों बुं निउटननि सेकेन्ड ल'खौ बुं। सार आंना मैया खिया गोरा जाना नङा दे मा होनो उदैया हराव साखांना फरायनोनो मोनासै सार। थगायदोंना मादों खुनु बिसास मोना नोंसोरखौ आङो। नोंलाय नों बुं। बे सानथाइनैनो आंहाबो उदै सागारनायनि मुलि होफैना हराव फरायनायानो जायासै सार। हारामुखर सान्स लाना थगायनो फैदों। थगायनो फैयाखैलै सार फरायनोसो फैदों रेलि सार आं मुलि होफैमारदोंमोन बे सानथाइनैनो। दे खारग'बाय नों बेटा। आच्छा बे चेप्टारखौ जों बारखांनायनि उनाव जों सावरायगोन रिसाइकेल अफ वाटार माने दैनि गिदिंखन। नोंसोर मिथिगौना फरायसाफोर दैखौ फुदुंब्ला दैया मा जायो? दैखौ फुदुंब्ला दैया गुदुं जायो सार। जाम्बि खफ' जायो खफ'। माब्रै खफ' जायो सार माथो दैखौ फुदुंब्ला दैया गुदुंसो जायो आरो दैया दैयैनो थाफिनो। नेक्स्ट क्लासाव मोजां फोरोंगोन आं अके? गावबो मोजाङैनो रोङा खोमा। मा होनदों नोङो मा होनदों? जेबो बुङाखै सार जेबो बुङाखै फोरोंदो सार फोरोंदो। दानो खर' दां होनानै मेलेम बास्राव होलायगोन गथ'। टिचारनि हेंथा खामानि मावनो मोनबासो उल्था बुंनो मोनबासो बिराद गोजोनोना नोंसोरो मिथिखा टिचारखौ रेसपेक्ट होयोबा टिचारनि खोथा मानियाब्ला मालाबाबो बे मोजां गथ' जाहैनो हानाय नङा साक्सेस जाहैनो हानाय नङा मिथिखा। मा जाहैनो हागोन नोंसोर बिदिबालाय? खर'आव मा दं गोबोरखि दं नामा नोंसिनाव? आरो बे सामथाइ सासे गैया फरायनायाव गाधानिबो गाधा अधम गाधा मोसौ गोथैसो। अयनाय जावद्रायबायलै हामुगे कामयाब्रा हामुगे कामयाब। देलाय सामथाइ नों बुंलाय नों देरब्ला मा जानो सानदों? आं देरब्ला गोथाव ना बेदरल' जाबाय थानो सानो सार। आरे जानो नङालै जानोसो माने मा जाहैनो सानदों? बेखायनोथ'ब्रा गोथाव ना बेदरल' जाबाय थानो सानदों आङो। गाधनि मेलेम गोनाङा साला मालाया डक्टर इन्जिनियार जाहैनो सानो बिहा माबा रायखसथां माथां माबा जानायनिसो सिमां नुदों। थांखिखौसो सोंदों आङो माबा थांखि आंलाय थांखियाथ' आंना जोबोर गिदिरथारलै बाराद्राय गिदिरखायनो बेफ्रु जानोसो गिलायलाङो आङो। मा थांखि?
माबालै प्राइम मिनिस्टार जाहैनो सानदोंमोन आङो मा प्राइम मिनिस्टार जाथारि बाथ्राफोरखौ मानो जानो नोंसोर बादि गथ'आ सा जोनोम लाबाबो प्राइम मिनिस्टार जानो हानाय नङा जाहैनो हालायो माबा इम्पसिबोल नामा बियो मदिखौलाय सोरथो जागोन सानदोंमोन आच्छा दे हमना ला जुदि नोंखौ साननैनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामना दोनोब्ला अब्ला नों बे समाव मा खालामगोन अब्लाना आङो होनब्लाथ' आङो न'से फैसा जमायना दोनखागोन बिदिनो साननैनि गेजेराव गोबां खामानि मावगोन आरो 10 जनसो हिनजाव लाखागोन आङो ओमफ्राय नोंखौबो आंनि खिथु सुग्रा खालामना दोनखागोन असयब गथ' साला दानो जोनानै आसि बिमा हाबसो होलायगोन नामालै सनमान होनाय बेला बुस्थु गैया साला थां होनानै दानो मस्राय गारना दोनगोनलै गथ' ओइ सार फोरोंदो मा गोदाव सोराव माबाबाय थाखो दै लेवरा ओरैनोसो टाइमा थांगारबाय मूर्ख नोंबोथ' सासे एक नाम्बार दुस्थ' एख' गैया फरायनायाव बेबो मोद्लाया थांनायाव हिन्जाव जिर' मोननायखौ बावबाय हासिगोनब्रा सार देबार हिन्जाव लेटार लाखिबावगोनसो नैबे जैलाया देलाय हिन्जाव मोख्राखौ मा बुङो देलाय बुंलाय बान्दर बुङोब्रा बान्दर लेखायाव नायना बुंहरदों नामा लेखायाव नायनानै बुङाखैलै सार नोंनि मोखाङावसो नायनानै बुंदों मानोना नोंनि मोखाङा एसे बान्दर बादि एसे नुयो तेरे इतने हिम्मत आंखौ मोख्रा बुंनो लावथिया बोरोलै नोंखौ बेदबो लाबोफ्लासैलै आङो र' लायना फैनि दिनैबा हले बे गथ'खौ बिगुर बेदलाब होगोनलै आङो गैला नों बेटा दिनै खाराबा मोदला दिनैबा हले नोंनि बिखुङा लेफे मोनग्लिजोबसिगोनलै ओलै बाला बुहुद दिगदार हजायगासिनो नामाब्रा गयलालाय ब्लडनि हामसिगोनलै ओइ लान्था मास्टार नै आंखौ मोनगोन ना पेट नै ब्लडनि सामखाया र' नै थांगासिनो ओमफ्राय नों बारथेनासो लाफैदो बेटा खारखुमानो नागिरदों